선아, 어봐봐 बेरायनो थांनि थौ सानैबो एखेलगे बेरायनानै जाथाराखै रेस्टुरेन्टआवबो थांगोन चिकेन चाउमिन आरो मम' जागोन लुगैसोदो बेफोरखौ जानो आरो मम'नि सुपखौ लोंनो लुगैसोदों आलु गोसानो आलुलायनाय गोसोखांनानैनो माब्रैया मोनलायो टेस्टि टेस्टि थुदो थुदो थांसै हेलौ मा थांनो गोसो गैया आं थाङा आं मायबा मायबि जादों थाङालै आं थांनो गोसो गैया माबोरैबा मोनदों होननायखौ खोनायाखै नामा नोङो थाङा आं गिसि गिसि खेबजेबनो जेबो जानो गोसो जायाखै आं उदैखौ माबोरै मोनबाय थादों उदैया साबाय दं जेबो जाथ'आ आं दिनै एख' चिकेन टिकेन मम' सम' जाया आं जायालै मम'नि सुप तुप लोङा आं जेबो बेबायसा समाव आं जेबो लोंनो जानो गोसो जाया उदै सासोदों नोंलाय मा मिथिगौ उदै सानायखौलाय बेबायसा समाव फालौ जानो हाया मायबा मायबि जानो हाया जासै जाया आं मैं लड़की ब्यूटीफुल कर गई चुल टिंग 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 सेल्फी लानोसैला मोनसे सेल्फी प्लिज सेल्फी टाइम मोजां मोजां उथिन र' फट' आपल'ड होनांगौ माखा माखारै आरे मा एसे सादो उदैया पाप्पि उदै मानोथो फैबाय थायोलै नोङो मासै मासैनो नुजाफैबाय थायो आरे एमान थथै दोङो नालाय हिनजाव माहारिफोरनाव ओरै थाबाबो सुख गैया इदि थाबाबो सुख गैया बिदि थाबाबो सुख गैया आलाय मा एसे सायो बालनि उदैया दाबायसा समाव मानो फैयो नोङो खेबफ्रोमबो मासावनो बाल खाननैनि गेप लानो हायाना नोङो मास मोननैनि गेजेराव जानायबाबो हामगौमोन एक मास मोनसेयावनो फैयो मालाबा पसिनावनो जाबावो हे भगबान नों मानो मासैनो जोंफोरखौ खस्थ' होबाय थायो आय' जुदि बे बुस्थुआ बोसोरसेनि गेजेराव खेबसे बा 6 मासनि गेजेराव खेबसे जानाय मोनबा बेसे खान्थि जागौमोन ना बालनि जोंफोरखौसो डिस्टार्ब जोंफोरनासो जाबाय थायो सेंग्राफोरखौबा बिन्दास थाहोनो होयो भगबाना इसोरनाबा जेबो जाया जोंफोरनासो जाबाय थायो भेजाल साला दावरायसै माथो बियो र' थांना माथो हैनि र' ओइ फाग्लि मा खबर ओइ नोंखौलाय माथो नुथाराखैमोन अबाव थांदोंमोन नोंलाय गुवाहाटिफोराव थांनाय नामायलाय नुथाराखैमोन माथो आयौ फैलाय हामसोबावबाय माथो मा एसे हामदों नोंलाय नोंगौ नामा ओइ लावगे ओजों फैनाय इथिं फैनाय मामोन ओइ आं मायबा जादोसो बासा उथिनोनो गिबाय आं नांलाजोब्बायसो खोमा बाल र' दे नों उथिग्रोनाङा आं उथिग्रोनि औ जागोन दे नांलादोंबा थैबायदे दिनै मानसिफोरबो दोंसै उनथिं जनानै उथिनोनो लाजिबाय बाल र' दे आं उथिनि नोङो मायबा नायफ्लानाय बायसा नायफ्लाबाय था खिन्थु मोनसे जायगायावनो नायबाय थानाङा मानसिफोरा मायबा सानगोन नोङो नायफ्लाल' दे जागोन दे आं कायदा खालामनानै नायफ्लागोन नों गसंसै दे आङो अके हेल' खोनायाखै नांलायाखै दे भगबान बासिबाय दे दिनै थुरु होमबालाय माखा थांसै थौ आब' आंखौ मेरापारानि सासे सेंग्राया गाज्रि बुंनानै एदावदों मा होनदो सेंग्राया एदावदों नोंखौ सोर सेंग्राया एदावदों नोंखौ इबो गाज्रि राव बुंनानै गारायखां सोरमोन नाम मिथिगौ ना मिथिया नोङो बुं नामा मा नामखौ मिथिया आङो नाथाय बै फाख्रि दंफां सिङाव जना दङ साला आंनि बिनानावखौ एदावनो फैदों बियो साहस मोनदों साला बिखौ र' नै खिबुआवनो जोगलागोन आं दिनै थौ गारा नोंखौ दिनै जोगलागोन खिबुजिजासे मा एसे खस्थ' बाल थाबायनोबो नांलाजोब्बाय खोमा सिख्राब माब्रैबा सिनाय सोदों सोरबाफोर दं नामायलै खाथि खालाफोराव नायनो र' सिगांथिं सोरबा दं नामाय उनथिंनि रावबो गैया र' उनथिं नायनो र' खेबसे नांलादोसो नामायबा बाल इदि थाबासो एसे खान्थि मोनो आयौ सिगांथिं हेन्डसाम सेंग्रा फैगासिनो ओइ मोजाङै थाबायना देखाय नङाबा इमप्रेसा हामा जागोन नर्मेल बिथिंनो फैगासिनो बिथिंनो मोजाङै थाबाय नायफिननि र' थांग'बाय खोमा थांग'बाय दे
दुगैखांबाय र' थाब-थाबनो भेजाल गैखाला माखार माखार देलायनानै थांनो ओंखारनोसै ओइ गानखांनाय ड्रेस पेन्टिफोरखौ बाल्थिङाव जमा खालामना गालांसै माथो जानखाय दायो फैनानै सुफायगोन दे दाथ' जेबो नांगौ गैखायाबो पेन्टि ड्रेस दोनखायो इयावनो गालांसै बाल्थिङाव सोनानै दायो फैना सुफायगोन पेन्टिखौबो गांथाम माने सुखांबाय दाबो रानला पेन्टफोराबो गांथाम गांब्रै सिजोब्बाय बालनि बारे बारे सुबाय थानांगौ पेन्टखौबो आयदै जानजाय जानजाय सासोबाय मेकार बुस्थुफोराबो दसेनो नांलाबाय थायो पेन्टफोरावबो अखा बोथोरफोराव इयाव पेन्टिफोराबो राननो रोंला डिस्टार्बनो मासे नुजाफैबाय थायो रिंना हमानो खस्थ' नुबाय थायो इयाव